खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै आं माने मैया राज मेलायाव थांदोंमोन नालाय लोगोफोर राज मेलायाव थांदोंब्ला बोरै जादों बोरै साजायदों बोरै मा दं मा गैया आं बेखौ हानायमानिखौ दैखांदों आं नोंथांमोननि सेराव दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोना माने जोबजासिम स्किप खालामजासे जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरो लोगोसे अरायबो आंखौ सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबावबाय नोंथांमोना नायलांबाय थादो गोबाव खालामाजासे आं बांद्राय बुंबाय थाला मा होनना बुङो नोंथांमोनानो गावनि मेगनजों नायलांबाय थादो आरोना बोरै साजायदों बोरै मादों ना मा बुङो बिदिब्ला फैदो नोंथांमोना नायलांबाय थादो दासो नै बाजार खालामनानै लाना फैबाय मोनानि मा दा नै मा लाबोदों फुलकबि लाबोबाय बेनिफ्राय नैखौ मा होनना बुङोमोनथाय बेखौ थै जायोनो जाबाथाय बिनिफ्राय बायदिसिना एसे बानलु सानलु बिदि लानानै फैबाय आरोना लोगोफोर दा नै न'आव सफैबाय लानानै माने अमा बेदर लाबोदोंमोन नालाय बेखौनो संनानै माने नेनानै दङ बानलुखौनो होनो मोनाखैनो बोरै संदोंथाय मिथिला आरो बेयाव बानलु होनो मोनाखैनो दा बोनबाय आरोना बानलु होबानो जासिगोन होनना बुंदों दा बेनिफ्राय मा लाना फैदों आं एसे देखायबावना होनसै दा नै सासेया बोखारबाय थाबाय आरोना मैगंफोरखौ Kasidaran isa hari mana dulu ya? Aku supaya yang paling kaya paling. Ini beda siap-siap. Jangan dulu ini bagus. Sampai tidak mana ini? Kayak mana lah kita ini. Mana dulu ni? Ini kita di cikin saya mah. Masa menung sesini cikin aku. Ini luas sih. Tapi apa tu? Dokon. लोगोफोर दा माने आङो खैराबारिसिम थांनो नागिरदों आरोना मानो होनबा दा नै बैनाय फैदोंमोन नालाय दा बैनायखौ दोनहैफिनसै माने ट्रेन स्टेशनसिम मानो होनबा दाखालि हारसिं हास्रिस्रि मोननायखाय आं लानाय न'सिम लाना फैफादोंमोन दा नै सासेया अमा आदार होदोंमोन ना अमाया जाथारोना मोजाङैनो अमाया बिराद बिनिनो आरो अमाया नै सासेनि गारियाव थिखोजोबना लाना फैदो दा गारिखौ मोनामजोबहोना दोनदो हासुदै बोरमा माबा मा होनना बुङो अमा हासुदै अमा खि बिदि मोनामजोबहोना दोनदो आरोना गारिखौ जात ओमफ्राय जियानो जा लोगोफोर आं माने नोंथांमोननो जा हायो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट्स लोगोसे साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांमोना आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय था बिदिनो जाहाथे नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअसफोर लाना फैबाय थानो हानाय बायदि ना मा बुङो लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था नोंथांमोननो आं फारि दिन्थिलांबाय थानो नाजागोन खैराबारि स्टेशन मुरखंसेनो ट्रेनखौ नेगासिनो बारा साफा नुवालै जि उन्दुनो ओंखारनाय मोनबाय थादों मेगना गोजा जालायलायदों खैथायाव जादों 9टा बिस जागोन ना 9टा जाबायनो 9टा 15सो जाफैगोन खोमा आं सफैबाय खैराबारिनिफ्राय स्टेशननिफ्राय आरोना दा नै माने बैनायखौ दोननानै फैखांबाय दा न' सफैलायबाय आरोना ओइ नै बिथिं माइ लामनानै होदो सासेया बैनि बिथिं खामानि मावनानै मेंहाबना जिरायनानै दङ बेनिफ्राय दा नै आं ओंखारबाय स्टेन्ड होबाय बेनिफ्राय दा नै माबा माबि बुकिबाय थायो नै खोनासं नै अयथासार बुस्थु लादों आङो अयथासार बुस्थु बा ओमफ्राय नै ओंखाम जाबाय अमानो आदार हैबाय ओइ सेफ्लेना होबाय ना होआखै होबाय
बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो दा नै आं न' सफैबाय एसे ड्रेस एसे माने खुनानै दा फ्रेस जाना लानोसै आरोना एसे बेनिफ्राय मैया नै बानलु भब्रा माने फुलि लानानै फैबाय आरोना बै दखान खाथिनिफ्रायनो गैया ट्रेनानो बिराद माखासे मानसि फाग्ला मानसिखा ट्रेनानो बिराद दाना ट्रेनावल'सो जारनि खालामखायोसै दानिया माने एसे आरो टाइम बाय टाइम सहैयो नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो माने दानिया ट्रेनावनो बांसिन मानसिया जारनि खालामनो हमबायसै दानि आजिखालि सानसे समाव लासै लासै बासफोरनि माबाफ्राबो माने गोजान बासफोरजों जारनि खालामनाय नंला बायदिसो मोन्दों आं गासैयावबो जुदि स्टेसन मोनफा मोनफा थाजोबनाय मोनबा आरो ट्रेना जुदि जायगा गासैयावबो लाखिनाय मोनबाथ' बुंनाङामोन ट्रेनफोरा माने ट्रेनावथ' मानसि जाखागोनानोखा माने आरो माने बासफोरा एसे खम मानसि जाग्रा जालांसिगौमोन आरो बे सिस्टेम लोगोफोर माने अमानि थाखाय मा लायनो होनदों माइरं लाना फैनोसै बिनिफ्राय सापर एसे लानानै फैफानोसै थारमाने अमाया सापर होबाथाय जानो मोजां मोनो आरो एसे थाब देरो आरोना सापर आन्था दौनायजोंबो खामानि जाया आरो सापर दौबाथाय फिलौनि मुलिबो दौनांगौ जायो अमानो मानो होनबा अमाया माने बे सापरा गोदै नालाय बेनिखायनो बिराद जानानै माने फिलौ बिराद गोदै माने जायोबो दे सापरखौ होबाथाय बिराद आदारखौ मोजाङैबो जाथारो माने मोजां मोनो इसोरो बेनिफ्राय दा आरो फिलौनिबो मुलि होनांगौ जायो आरोना जों दा नै दखानसिम थांना फैनोसै थांसै जाबायबा मा होनना बुङो बेसे लायो बेसे मा लाबो दा गैया थ'लायथ' मिलायगोनथ' बे उनाव माबा मोनसे खालामगोन दा थांग्रोबना फैनोसै दखानाव नै लोगोफोर दायो माने खोमसिबाय सानाव एसे खामानि बायदिसिना मावबाय बानलु माने भब्रा फुलिखौ माने गायनानै होबाय बिसोरखौ आं भिडिअ लाथ'वासै मानोना माने खामानि मावनायाव रावबो फन हमग्रा बा मबाइल हमना होग्रा बिदि रावबोआनो गैया बिनिखायनो माने आं लानो हायासै दा जियानो जा लोगोफोर माने दा नै आं माने मा होनना बुङो बेखौ राज फुजासिम थांनो ओंखारबाय आरो ना लोगोफोर माने राज फुजासिम थांसै दा थांना फैलायनोसै आरो ना राज फुजा लासै माने खैराबारियावनो जोंनि लकेलावनो माने थांखायाखै दा आं लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन आरो मादि जादों आं बेखौ मिथिया दा नोंथांमोननो आं खोन्थाथ'नो हानाय नङा मादि जादों मानोना आं थांफेराखै नालाय दा नोंथांमोननोबो आं दायो सहैबा दिन्थिनो नाजागोन जेसे हायो नोंथांमोना स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय था ना मा बुङो नोंथांमोना आरो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला माने लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोनाबो राज फुजा नायबायना नायाखै आरो नायदोंबा बहा नायदों बेखौ अननानै कमेन्ट खालामलायदो ना मा बुङो दा नै सासेयाबो ओंखारबाय नै दखना सखना गाननानै माने बिहा रेडि आंबो दामाने दा नै रेडि जाबाय आरोना थांसै आरोना दा थान्दा बोथोरनि नै माबा दखनानि माबाखौनो हमलायनांगौनो माबा फास्राखौनो नै दा माबा ओरै बेलथायलाय खालामबाय थानांगौनो माबा लोगोफोरनि एथ' जारलाथारसै माबा हिनजावफोरनि बाथाय माबा हमनो होलाय माबा होबाय थायो माबा फास्रा हमनो होलाय दखना हमनो होलाय बिदि होबाय थायो बेनो आरो लोगोफोरना हिनजावफोरनि खामानिया माने गावसोर माने दखनाखौबो हमनो मासिनांगौ फाग्ला जागोन लोगोफोर बेनिखायनो साबधान जा लोगोफोर जियानो जा लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आं दा थांसै आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ माने डाइरेक्ट राज फुजायाव लोगो मोनगासिनो सफैदों लोगोफोर दा बाइकखौ दोनना लाबाय बेनिफ्राय थांबाय थानोसै आरोना बेनोसै थांलाय फैलाय Hey!
मोनसे भिर जासाबदों आरोना लोगोफोर Masalah muhaf sudah ya, masih muhaf. Nih putlah kesel. Nih kok. Oh masuk ke Singapura dengan bahasa ini apa putih itu berkurus. Oh ini suara lagi ya nih sedang hamil. Oi. Iya. Kalau oh ini pak ya saat ini saya level jamnya ada bapak mau temu
No. YouTuber video antara mana deh? Video khoro giding na. Ang iyo kasi si Bumuna, ini iyo si Bumuna mana, iyo para si Bumuna, kunci aku kan orang Korea. Muna, yo. Apa ya hindi lah mujang saya pandang cat layu. Anan. लोगोफोर माने बारा गोबाव थायासै आरोना जों माने फैबाय सानजों एसे थाबनो माने उन्दुनोबो ओंखारनायबो जाला बेनिफ्राय आरो इमान नायनो गोनां बिदि इन्टारेस्ट जेबो गैया सोरबाफोर गोदानै आंनि चेनेलाव फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइबबो खालामनानै गालांदो ना मा बुङो दा नै माने फैखांनानै ड्रेस माने गानस्लायनानै दा एसे उन्दुनोबो ओंखारबाय उन्दुनोसै आरोना लोगोफोर जियानो जा माने नोंथांमोना नायबाय थानायनि थाखाय थेंक्स आरो बिदिनो आंखौ सापर्ट होलांबाय था बिदिब्ला नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनगोननि आसाजों थिनि थाखाय बाय बाय सी यू लोगोफोर